गिबि गिबियावनो बड'लेण्ड निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि गायसन सान। गुवाहाटि गाहाय बाथौ थानसालियाव, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो लानाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दं। आरो बेवहाय जों गमामायैनो बाथौ धोरोमखौ जौगासार खालामनो थाखाय जोङो 1992 16 मेआव बेखौ गुवाहाटि ट्राइबेल रेस्ट हाउसाव बेखौ आबुं महर होनाय जादोंमोन। आब्रु मुंनि बिथांमोन गेदेमामोननि नाजानायाव बियो जाफुंसार महर मोनदोंमोन। बेबायदिनो जेरैबायदिहाय जोंनियाव फाउन्डार आफादगिरि रुपनाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि बानेस्वर बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव बे दुलाराय बाथौ गौथुमा जोनोम मोनदोंमोन। आरो बेबायदिनो जोङो खना खनला थानाय बर' हारिनि गेजेराव गुदि बाथौ धोरोमखौ फोसावनाय, फोगोमनाय, फेहेरनाय बे हाबाफारिया जागायदोंमोन। दिनै फैयै फैयै बर' माहारिनि गेजेराव गमामायैनो दिनै मोनसे मोजां बर' हारिनि राव, हारिमु, आसार खान्थि, धोरोम आरो सोलोंथाइखौ जों बर' हारिनि गेजेराव जोङो खामानि मावनो थाखाय दिनैनि समाव जों स्कप मोनदों। आरो बिदिनो जों दिनै बर' हारिखौ जौगालांहोनो बाथौ धोरोमनि गेजेरजों जों दिनै सोलोंथाइ, आसार खान्थि बे बयखौबो बजबनानै जों दिनै आसामल' नङा, आसामनि बायजोआव थानाय वेस्ट बेंगल, मेघालय, बांला बर्डार, नेपालाव थानाय बर' हारिफोरनि जिखिनि बर' हारिफोरखौ जोङो खौसेथि खालामनानै खामानि मावनाय दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। जोंनि गेजेराव दिनै गोबां आलासिफोर हांख्रायनाय जादों, बिथांमोना बाहागो लाफैदों। जोङो दिनै गोजोननाय मोनदों, मानो होनबा दिनै 33, 33थि जि जोङो गायसन सान फालिनाय, बेयो गमामायैनो जोंनि गेजेराव बाथौआरिफोरनि गेजेराव मोनसे राफोद मोनसे आफाद जानानै फैबाय। आरो बर' हारिनि सिनस्रि हिसाबै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों। दिनै जों बयखौबो बजबनानै नों दा नागार, आं दा नागार, खौसे जों दिनै धोरोम, बाथौ धोरोमखौ जों गोसारलांहोनो थाखाय जोङो जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, जोङो फ्राय आसामाव थानाय 28 डिस्ट्रिक्ट कमिटि आफाद दङ। आरो बेवहाय आफादगिरि, नेहाथारि आरो थान्दै बिथांमोना दिनै बाहागो लाफैदों। बेयो गमामायैनो बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरो बे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायजोंनो दिनै बाथौइजिमखौ लिरनो हानायनि मोनसे पर्जायसिम फैनो हाबाय। आरो बे जोंनि मोनसे मोजां खौरां, बर' हारिनि थाखाय जारिमिनानो जानो थांगासिनो दङ। आरो दिनै मोनद' जिआइ टेक आरो जाबावनो थांगासिनो दङ। बिनि मादावबो सिजौआबो जिआइ टेक मोनसे मोननायनि लामायाव फैगासिनो दङ। आरो बे गुवाहाटियाव थानाय 8 बिगा हायाव बेसेबांबा गिदिर बाथौ थानसालिनि कनस्ट्राकसननि खामानिया सोलिगासिनो दङ। बेखौ जेसेबां हायो बेसेबां जोङो थाबैनो लुफुंनो थाखाय जोङो जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो मिरु आफादफोरनि गेजेराव सावरायगासिनो दङ आरो बिनि कनस्ट्राकसननि खामानिया सोलिगासिनो दङ। दायो सुबुं सानखोआ दा फैगासिनो दं, बेजों लोगोसे UCC, uniform civil code, बे जों ट्राइबेल रिजार्भ बाथौ। जोङो सानदों, बे कास्टमारि लनि बाथ्राबो ओंखारदों इउसिसिनि गेजेराव, जे बेफोरखौ जोङो गमामायैनो जों बाथौआरि हिसाबै, बर' माहारि हिसाबै साननांगौनि बाथ्रा निस्सय दं होननानै सानदों। बेखौबो जोङो गुवार लेभेलाव सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौबो जों साननांगोन। बे इउसिसिआव जों जुदि कास्टमारि लनि बाथ्राया जुदि रायखांजादोंब्ला निस्सय जों बेखौ बाथौ धोरोम हिसाबै, जों बर' हारि हिसाबै जों बेनि सायाव रोखा फोरमायथिलायनायनि गेजेर मोनसे सावरायनायनि गोनांथि दङ जों सानदों। अखल धोरोमारि आफाद नङा, बर'नि जिखिनि माहारियारि आफादफोर दङ, बेखौ लानानै मोनसे जथाय सावरायनायनि गोनांथि दं होननानै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों अरायसम बेखौ सानदों आरो बेखौनो जों नाजाबाय थादों। मानो होनबा जों दिनै जौगानाय होनना बुङोब्ला जों दिनै धोरोमा थानांगोन, हारिमुनि बाथ्रा बुङोबा जों धोरोमा थानांगोन, दिनै थुनलाइनि बाथ्रा बुङोबा जोंनि धोरोमा थानांगोन। जों बयखौबो जोङो लानानै दिनै बाथौ धोरोमा दिनै जोनोम मोनदों। आरो बे बर' हारिखौ जुदि गायसनमारनो मोनसे गेरेमसा बर' माहारि हिसाबै गायसननांगौबा बाथौ धोरोमखौ नागारनानै बे मालाबाबो बाथौ धोरोम जानाय नङा। आरो बेनिखायनो जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरा जि बाथ्राखौनो सावराया मानो, खैफोद अलखदनि समाव जि बाथ्राखौनो सावराया मानो। दुलाराय बाथौ गौथुमखौबो जथायै लाफानानै बेफोरबायदि सावरायनाय माहारियारि आफादनि अर्गानाइजेसन होननानै बुंदों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमाबो दिनै मोनसे माहारियारि आफाद। बर'नि गुदि बाथौ धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। बाथौ धोरोम जायोब्ला थायोब्लासो जों दिनै राव, हारिमु, सोलोंथाइ गासैबो थागोन। बेनिखायनो जोंबो सानदों दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे माहारियारि आफाद आरो बर'नि गुदि धोरोम। जायखिजाया बर'नि अलखद, जेंना जेंसि जायोब्ला बे जायदि सावरायनायाव दुलाराय बाथौ गौथुमाबो बाहागो मोनफानांगौ होननानै जोङो दिनैल' बुङाखै, मोनफ्रोमबो जोङो सावरायमेल, मोनफ्रोमबो जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेल मिटिङाव बे बाथ्राखौ जों रोखा फोरमायबोगासिनो दङ।